दिनै बागुरुम्बा दोहौआ सोरजिनो नागिरदों जारिमिन आरो बेखौ नायनो थाखाय बयबो होंगो दोंगो फैगासिनो स्टेडियामाव हाबगासिनो जों दा दङ सरसजाय स्टेडियामाव आरो बेहाय दाब दाब जायगानिफ्राय मानसिफोर फैगासिनो बेहाय फरेनार्सबो फैनो नुनो मोन्दों जोङो बेहाय दा जोङो फैगासिनो मादैमोनजों रायलायनो नाजागोन मादैयाव अबेनिफ्राय फैदों जोङो साम' हाथाय बिटिसिनि माबायदि मोनदों दिनै मोजां मोनदों बेयाव मोसानायखौ बेयाव फैनो हानानै जेनेबा बागुरुम्बा मोसानायाव दिन्थिफुंनायाव फैनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो गावखौनो गाव बिराद देरगानाय मोन्दों मादै मा बुंगोन मोजां मोनदों फैनो मोननायनि थाखाय दे मादै मोनदों बेहाय फंबाय मोनदों माबायदि मोनदों फैनानै मोजाङानो अबेनिफ्राय फैदों जों उदालगुरि नारि दंबावो जोबोद समायना आर'नाइ गस्ला गानना फैदों आदामोना माबायदि मोनदों गाहामखौनो मोनदों माने अबेनिफ्राय फैदों हा अबेनिफ्राय फैदों जोंफोर कलियाबर थाइगिरबारि एक्साइटेड जाना दं ना एक्साइटेड दङबाबो माने जेने खस्थ' आरि खालामनानै मोनफायहांदों आरो मोनफायहांदों नारिमोन माबायदि मोनदों फैनानै मोजां एक्साइटेड ना Are you excited? Yes! दुखुबो मोनदों दुखु मानो जों मोसानो मोनदिया नोंसोर मोसानो मोनासै ना मोसानो माने नोंसोरबो प्रेक्टिस खालामदोंमोन खालामाखै माने जोंनि कालचार सेक्रेटारिया जोंनिखौ माबा ग्रुपथ' लादिया आरोना ओमफ्राय केनसेल जादों नोंसोर बबे जायगानि नलबारि नलबारि एथ' गोजाननिफ्राय नोंसोर नायनो फैदों बेखौ दा फोजोबनानै थांथारगोन ना दा बेहाय मादै मोनदों माबायदि मोनदों फैनानै दा जों जास्ट हाबदोंसो दा नायनोसै माबायदि जायो एक्साइटमेन्टआ बेसेबां माने really very excited and it's a very historic moment for us that we are all here to witness this Bagurumba which is our cultural dance so we are feeling very lucky thank you माबायदि मोनदों फैनानै ओमफ्राय नायनोसै अबेनि आब'आ गुवाहाटी गुवाहाटीनि नायनोसै ना माबायदि जायो I'm not Bodo but I like try to speak आब'आ बड' रोङाबाबो दिनै बर'नि रायलायदों जोबोद मोजां खोथा आरो दंबावो बे फैगासिनो दाब दाब जायगानिफ्राय जों रायलायगोन सासेजों दिनै जिहेतु बागुरुम्बा दोहौआ जारिमिन सोरजिनो नागिरदों मादै माबायदि मोनदों फैनानै जोबोद मोजां मोन्दों दिनै जोंनि बागुरुम्बा मोसानायनि वार्ल्ड रेकर्ड जानो थांगासिनो दं बेयाव जों गुवाहाटीयाव थानानैबाबो गामिनिफ्राय फैदों माखासे बिदि जों फैनानै जोबोद मोजां मोनदों आरो मोजाङैनो जालांगोन होननानै सानदों गासैखौबो बागुरुम्बा मोसाखावरिफोरखौ जोङो साबायखर होबाय आरो बिथांमोना भबिष्यतआव जाहाथे बिनिसाय गेदेर गेदेर हान्जायाव जगदान होयो बा पार्टिसिपेट खालामो बेखौनो आसा खालामदो धन्यबाद दा बिदिनो सोरबा उदालगुरि सोरबा नलबारि आरो गुवाहाटीनिबो बहुतआनो फैगासिनो गामि गुदि गुदिनिफ्राय फैदों बेहाय बागुरुम्बा दोहौखौ नायनो थाखाय बेहाय आरो सफैदों अबेनिफ्राय फैदों आदा जों कलियाबर बेंनाथि माबायदि मोनदों दिनै फैनानै मोजां नाङो बारो ओमफ्राय एक्साइटेड ना एक्साइटेड आख' बहुत दिननिफ्राय माने नायनो गोसो दंमोन बारो 10,000 मानसिया माबायदि मोसागोन माबायदि दिनै नुनो मोनसिगोन आरो थेंक इउ आरो बे समायना समायना सिख्लाफोरबो सफैगासिनो बयबो दिनै दख'नायाव दं बयबो ट्रेडिसनेल आटायाराव दं बयबो समायना नुदों मानोना दिनै 10,000निफ्राय बांसिन मोसाखावरि बिथांमोना मोसागोन आबौ दिनै फैनानै माबायदि मोनदों बरिया मोनदों अबे जायगानि आबौ आं गुवाहाटीनिनो मा नाम बाबुना शिबांश बरु दा शिबांशाबो बे जारिमिनखौ नुनो नागिरदों आरो ओरै फैगासिनो दाब दाब जायगानिफ्राय बहुत गोजान गोजाननिफ्राय मानसिफोर फैगासिनो बे दिनै बागुरुम्बा दिन्थिफुंनायखौ नायनो थाखाय माबायदि मोनदों फैनानै बोरो में मुझे समझ नहीं आता है आई कैन स्पीक बहुत अच्छा लगा कहाँ से आई हो आप मैं कालीपड़ा आपका नाम प्रिस्ता रेखा आप बहुत सुंदर लग रही हो थैंक यू सो मच मादै माबायदि मोनदों फैनानै मोजां मोनदों आरो ओरै दिनै बिथिं देखायगासिनो जेराव दसे समनि उनावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगोन आरो बे फैनानै बिथांखौ बरायनो थाखाय बेहाय दोरोङारि मेथाइफोरखौ प्रेक्टिस खालामनाय जादों तालिमा दा सोलिगासिनो दसे समनि उनावनो नरेन्द्र मदि बिथाङा बे लामानिफ्राय थांगोन आरो
बेनिफ्राय सिदा स्टेडियामाव थांगोन स्टेडियामाव थांनानै बागुरुम्बा दोहौखौ दिन्थिफुंनायखौ बेहाय नायहैगोन आरो बे दिन्थिफुंनायाव थागोन आरो बेहाय देखायगासिनो गुबुन गुबुन हारिनि राभा बर' सान्थाल आरो बेलेग बेलेग बिहुआनो जा गलपारिया बहुत बेलेग बेलेग हारिनि मानसिफोर दं देखायगासिनो जेराव दिनै बागुरुम्बा दोहौखौ लाना बयबो एक्साइटेड जाना दं बयनिबो गोसोआव गोग्गानाय दं आरो बे समाव जों दं सलसजाय स्टेडियामाव दा सोलिगासिनो बेहाय तालिम जेराव गाहाय मन्त्रि मदिया बे लामाजोंनो बे नुनाय लामाजोंनो दा थांगोन बिथांनि कनभया बे लामाजों थांगोन आरो थांनानै सिदा स्टेडियामाव थांगोन स्टेडियामाव 5 रिंगा जानाय लोगो लोगो 5 रिंगायाव बे बागुरुम्बा दोहौ दिन्थिफुंनायखौ जारिमिन सोरजिनायावबो बाहागो लागोन आरो आं दङ सलसजाय स्टेडियामाव बेहाय बयबो बेहाय फैजोब्बाय दा सलसजाय स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौनि जारिमिन सोरजिनायखौ नायनो थाखाय नेगासिनो बयबो आरो दसे समनि उनावनो आखायाव बांद्राय सम गैला बयनिबो गोसोआव दुब दुब दाब दाब माइ सौनाय बायदि जागासिनो जेराव दसे समनि उनावनो मोनसे जारिमिन सोरजिनो नागिरदों आरो आं दङ भिडिअ जार्नालिस्ट प्रदीप दास जनालि बसुमतारी जोङो बन्दा नारेंगि गुवाहाटी एकदम ভাল লাগিছে আমি ইয়াৰে গুৱাহাটী আমি সেইকাৰণে ভাষা নাজানে কিন্তু মনটোতো আছে ন সেইকাৰণে নাজানিলেও মনটো আছে পুৰা নিজৰ জাতি জন বহুত ধুনীয়া লাগিছে আপুনি আজি দখনা পিন্ধি আহিছে ভাল লাগিছে থেংক ইউ